बयनिसिमबो आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै 7 मार्च, बे 7 मार्चआ जाहैबाय जोंनि बर' बिमा गौथुमनि गायसननाय सान आरो बे 7 मार्च 2024 मायथाइनि 7 मार्चआवनो जों बर' बिमा गौथुमखौ आबुङै उदालगुरि कलेजनि अडिट'रियामाव बेखौ जों दाफुंना लानाय जादोंमोन आरो बेखौ जोङो गायसन सान हिसाबै फालिनाया बेयो दिनै जोंहा नैथि सान जाबाय आरो बे नैथि सानावहाय जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोङो आलारि बाथि फोजोंनाय मोनाबिलिनि 5 बाजियाव आरो बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जों लादों आरो बेवहाय जोङो जोंनि जोनोम सान फालिनायनि मुङै जोङो केक हानाय बे हाबाफारिखौबो जों लादों। जों दिनैनि नैबे जोंनि बर' बिमा गौथुमनि जि गायसननाय सान, बे गायसननाय सानखौ नैबे तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा दख'रानि नैबे मावखुलियाव जोङो दुलाराय बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जयै जों बेखौ मावफुंदों आरो बे खामानिया जोंहा आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि मावख'आवनो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिल्ला बर' बिमा गौथुम जयै जेरावबो मावफुंनाय जादों दिनैनि सानाव। बे खोथाखौ बुंनो थाङोब्ला थारैनो एसे गोनो गोथोआव फैयो। बर' बिमा गौथुमा खालि बर' आइजोनि सिकिउरिटिनि थाखायल' जोनोम जायाखै। बर' बिमा गौथुमखौ दानायनि गुबै थांखिया खालि बर' आइजोनि थाखायल' नङा, बियो बर' माहारिनि एज ए हल गासैबो आइजो माहारिनियानो जा एबा गासैबो बर' माहारिनि रांखान्थियारि जौगाथाय, सोलोंथायारि जौगाथाय आरो समाजारि बिथिङाव सांग्रांथि जानाय आरो फारसेथिं बर' आइजोफोरनि राजखान्थियारि जिथु सांग्रांथि, बेफोर गासैबो बिथिंखौ लानानैनो बेखौ जोङो दाफुंना लानाय जादों। जोंनि गुबै थांखिया जाहैबाय जोंनि उन जोलैफोरनि जिथु सोलोंथाइ, बे सोलोंथाइ होनायाव जोङो उन जोलैफोरखौ माबोरै सांग्रां खालामनो हायो आरो बेजों लोगोसे नंगौ बर' बिमा गौथुमा बर' आइजोफोरखौबो जों सांग्रांथि होबाय थादों। जोंनि बर' आइजोफोरा माहारिबादनि सानस्रि सान्थौखौ गारनानै गुबुन लामा लानायफोरखौ जोङो गोबां बुजायदों आरो बेफोरखौ होबथानो थाखाय जों नाजादों। गासै बर'नि एज ए हल जौगानायखौनो मिजिं थिनानैनो बर' बिमा गौथुमा दुलाराय बर' फरायसा आफादजों एखेलगे खामानि मावनायनि मिजिंजों बेखौ दाफुंना लानाय जादों। बिनि थाखाय जोंहा साखाफारा जाखाबाय। जों गाबोनो नैबे कुमारिकाटा दख'रानि सुजित नार्जारि अडिट'रियाम हलावनो जों बेखौ जोङो गाबोनो फालिगोन, मुलुगनां आइजो सान। आरो बे मुलुगनां आइजो सानाव जोंहा जोंनि जिथु गेवलां जथुम, बे गेवलां जथुमाव जों माखासे आलासि लादों। जा फुंनिफ्रायनो दं हाबाफारिया, फुंबिलिनि 8 बाजियाव जोंहा फिरफिला दिखांनाय दं आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, रुंसारिफोरनो बिबार बावनाय हाबाफारि दं आरो गेवलां जथुम दङ। बे गेवलां जथुमाव जोङो मेल बेखेवगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ जोङो लिंदों आरो बेवहाय जोंहा गाहाय आलासि हिसाबै रुपालि स्वर्गियारि मेडाम बिथांखौ जोङो लिंनाय जादों। गाबोन जोङो खोब गाजा गोमजायै दुलाराय बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेयै मुलुगनां आइजो सानखौ जोङो फालिनो थाखाय थियारि जानानै दङ।